दा बर'नि साबटाइटेल इंलिश आरो डाबिंआ हिन्दी। एक्चुअली आं दहायो मोनसे मिटिंआव आं बुंलांदोंमोन जिहेतु जोंनि थांखियानो जाहैबाय बुहुमाव जोंनि बर' हारिखौ मिथिहोनाय, बेनिखायनो जों बर'यै बुंब्ला रावबो बुजिया, ओंखायनो जोङो हिन्दीआव बुंबाय। एक्चुअली आं गाव डाब खालामदों आंनि गावनि लेंगुवेजजों। आंबो मिथिगौ आंनि लेंगुवेजआ बै हिन्दी भाषी बायदि लेंगुवेज हिन्दी नङा। आंहा आर्ट गैया, बेनिखाय आं बेबायदि बुंनो हायाखै। नाथाय आं हिन्दीखौबो बुंनो हायो, बिसोरो बर'खौ बुंनो हाया, आं हायो। गतिके आङो जि टनजों आं बुंदों बिसोर मानसिया बेबायदि टनजोंनो खोनासं। आं बर'यै बुंबाबोथ' बिसोर खोनाला, इंलिसाबो जुदि माने जिहेतु अबयसे इंलिसाव डाबिं खालामाखै जोङो, उनाव खालामगोन प्रयोजन जायोब्ला, बे आलादा खोथा। साबटाइटेल होदों जिहेतु, गतिके लेंगुवेजआ आरो इन्टारभिउआर्सफोरनिया बर'आव दङ, आसामिसाव दङ, हिन्दीआवबो दङ। बहुत मानसिया हिन्दीआवबो लादों, खारन आंनि लोगोआ बिथाङा हिन्दी भाषी, बिनिखाय रायज्लायनायावनो मेबि कम्फर्टेबल फिल खालामबाय हिन्दीआवनो। खिन्थु जों बेबायदिहैबाबो जों हिन्दी बुंनो हायो, बेबायदिहैबाबो जों इंलिसाव बुंनो हायो, बेखौबो जों खिथिबाय। बेनो जों नुबाय बेखौ एपिसड 1 होननानै जादों। बे 1 2 3 बेबायदि मोनसे खालामबाय थानाय। यस अफ कोर्स। हाँ, पर एक्चुअली वीकली 1 डे ना हम लोग वीकली हम लोग पर वीक हम लोग रिलीज करेंगे। जैसे कि आज मंडे हो गया, तो अगले संडे को हो सकता है हम लोग रिलीज करेंगे। लेकिन हम लोग चाह रहे हैं कि थोड़ा सा पूजा को लेकर के थोड़ा गैप दें, क्योंकि कल्चरल पार्ट बहुत इंटरटेनिंग है, अच्छा रहेगा। सेकेंड चैप्टर से पूरा सीरियस फिल्म हो जाता है, सेकेंड चैप्टर से 17th चैप्टर तक फुल्ली सीरियस है, क्योंकि किस तरह से डोमिनेट किया गया, किस तरह से धर्म वाइज हो, कल्चर वाइज हो, लैंग्वेज वाइज हो, भाषांतरण जिसको बोलते हैं, धर्मांतरण जिसको बोलते हैं, इवन कि आपको जात्यांतरण तक किया गया बोरो लोगों को, कि जाति तक बदल दिया गया, भाषा तक बदल दिया गया, कि आपको भाषा नहीं बोलने का है, जाति आपको नहीं रखने का है। एक टाइम में ऐसा आया था, बहुत से लोगों का इंटरव्यू मिलेगा आपको जो कि रियल टाइम लोग हैं जिन्होंने इस चीज़ को फेस किया था, उनके फैमिली ने फेस किया था कि आपको बोरो लैंग्वेज नहीं बोलना है इस एरिया में, आपको ये दुखना नहीं पहनना है इस एरिया में, आपको एज अ बोरो आपको रिप्रेजेंट नहीं करना है। तो ये सब इश्यूज था। तो सेकेंड चैप्टर से इशू बहुत सीरियस हो जाते हैं, इंटरटेनमेंट बिल्कुल खत्म हो जाता है। तो हम लोग चाह रहे थे पूजा को अवॉइड करके, ताकि लोग जो इंजॉय कर रहे हैं उसमें जो हम लोग होता है ना कि आप इंजॉयमेंट में खलल डाल रहे हैं, तो उसको हटा करके हम लोग चाहते हैं पूजा के बाद जो होता है ना, उसके बाद सेकेंड चैप्टर हर एक वीक एक चैप्टर रिलीज करते चले जाएंगे हम लोग। ये है वो 50 मिनट्स का है, सेकेंड चैप्टर से 30 मिनट्स टू 40 मिनट्स के रेशियो में है। हर एक चैप्टर 30 टू 40 मिनट्स का है एक चैप्टर। तो आप लोग आर्टिस्ट कौन रहेगी यहाँ पे? आर्टिस्ट कोई नहीं, ये डॉक्यूमेंट्री है, रियल टाइम डॉक्यूमेंट्री है। जो जैसे कि आपको हगामा है तो हगामा ही है, प्रमोद बोरो है तो प्रमोद बोरो ही है, रंजन देमड़ी है तो रंजन देमड़ी ही है, आपको गवर्नर है तो गवर्नर है, चीफ मिनिस्टर है तो चीफ मिनिस्टर का ही इंटरव्यू इसमें है। मैंने लिस्ट दिया है, उसमें साढ़े के 50 प्लस लोगों के इंटरव्यू इसमें इंक्लूडेड हैं। हाँ, ये बिजी प्रोडक्शन नाम से हम लोग चैनल जो यूट्यूब में है उसमें हम लोग दिया है, बिजी प्रोडक्शन में दाबरो। और हाँ, सभी लोग शेयर कर सकते हैं, क्योंकि ये कोई बिजनेस पर्पस नहीं है, बिल्कुल भी नहीं है। और लिटरली हमें वो जो भी यूट्यूब का टेक्निक है हमें कुछ नहीं मालूम, और हम वहाँ पे नहीं टिक पाएंगे, इसीलिए हमारा पर्पस वो नहीं है। हम बस दाबरो किसी भी तरह से, किसी भी एक माध्यम से दुनिया तक पहुँचे, हमारा यही मकसद है। इसीलिए जो जिस तरह से कैसे आप लोग इस दाबरो को दुनिया तक फैलाएंगे, दुनिया में जैसे बोरो में बोलता है ना, बोरो राव गेवलांगथों, बोरो हारी गेवलांगथों होना चाहिए, यही मेरा सोच है। हाँ, कोई बात नहीं, उसमें हमें कोई प्रॉब्लम नहीं है। माने बे जो आं बुंबाय ना, बर' राव गेवलांथोंनि जायगायाव बर' हारि गेवलांथों,
जाया जेरै शेयार खालामो मा खालामो आपल'ड खालामो जोंहा बेयाव जेबो बुंनो गोनां गैया मानोना जों बिजनेसनि पारपसाव जों बेयाव गैया खालामाखै मेबि आं आरो 10 years नांगोन माबा मोनसे मावबावनो आं बेबायदि टाइपनि डकुमेन्टारि फिल्म मेकार जिहेतु रिसार्चआव सम लायो फरायनो गोनां जायो खिन्थु बे 10 yearsनि थाखाय जिथु बानायबाय 10 yearsनि गेजेराव बे बर' हारिनिनो मोनसे सम्पति बेनिखाय बेखौ बुहुमाव गोसार होनाया सारा बर' हारिनि साफ्रोम सुबुंनियावनो दायित्वआ थाबाय आं एक्चुअलि बयबो बर' हारिनि साफ्रोमनिसिमबो आंनि रिक्वेस्ट मोनसे थाबाय अके मायथाइ माने ना डिस्टेंसआ ना ओके अकॉर्डिंग टू विश्व हिंदू पंचांग गणना के अनुसार रामायण 7000 years हो गया तो रामायण अगर 7000 हुआ है तो रामायण में म्लेच्छ राजा जो है ना वो राम जी के राइट साइड कुर्सी में बैठा करता था आसन में सिंहासन में अगर इस तरह देखा जाता है तो 7000 years एग्जिस्टेंस है मे बी उससे भी पहले क्योंकि अगर 7000 years में राम के पिता राजा दशरथ के राइट हैंड में अगर म्लेच्छ राजा बैठा करता था और आज का जो बोरो या कछारी लोग हैं अगर वो लोग इस टाइम में उन लोगों को किरात या म्लेच्छ बोला जाता था तो उस टाइम अगर म्लेच्छ राजा सामने बैठा हुआ था राजा दशरथ के तो बिफोर रामायण बोरो लोगों का जरूर एग्जिस्टेंस होना चाहिए फिर भी एविडेंस के तौर पर या एक इपिक जो भी है अभी तो इसको इपिक बोल दिया ना मैंने एक माइथोलॉजी बोल दिया ब्रिटिश ने आके रामायण को माइथोलॉजी बोल दिया खैर वो एक अलग चैप्टर है फिर भी जो कि माइथोलॉजी बोल के नहीं लेता है तो वो भी एक हिस्ट्री है तो वहां से लेता है तो 7000 years से हम लोगों का एग्जिस्टेंस है इसको हम लोगों ने डबरो में दिखाया है बर'फोरा हिंदू नङामोन बर'फोरा बाथौमोन माने बाथौ पंचतत्व जितु हिंदू सकल हिंदू बे समावहा सनातन हिसाबै मिथिजानाय बे सनातन धोरोमावहा बे 5 एलिमेन्ट्सखौ मानियोमोन दै बार हा सान बे जितु बाथौफोरा मानियो बाथौ धोरोमा स' बेफोरखौनो मानियोमोन खिन्थु नरकासुरनि समनिफ्राय माने बांसिन बेयावहाय इनफ्लुएन्स जाबाय जायनि थाखाय गोबां मानसिफोर फैनायजों एसिमिलेट जानानै बेयाव माबायदि धरननि एसिमिलेट जादों बेखौ हिस्टरियानफोरा गाव बुंना लादों एक्चुअलि जों बेखौ बुंनो थाङाखै खिन्थु जोंनि जितु जोंबो मोनसे स्क्रिप्टखौ रेडि खालामो बानायनो थांनायाव जोंनि रिसार्चआवहाय बे एसिमिलेट बिनि सिगांनिफ्राय जादोंबाबो माने एसिमिलेट मोनसे सम फैबाय नरकासुरनि बे समनिफ्राय बेयाव माने हिन्दु धोरोमखौ लानानै बा लाहोजानानै लानानै बा लाहोजानानै जोंनि बाथौनि गेजेरावहाय हिन्दु धोरोमाबो बेले बेजे जाना एसिमिलेट मोनसे जाबोदों बेखौ खिथिनाय जादों आरो लोगोसे फैबाय शंकरी धोरोम लायै लायै बर'फ्रा गोबां माने गावनि आइडेन्टिटिखौ खोमाबोदों शंकरी धोरोमजों असमिया जाबाय आरो बिनि उनावनो दा जोंना गोबां फोथायारिफोर दङ ख्रिस्टियान धोरोम ब्रिटिशआ फैबाय ख्रिस्टियान धोरोम आरो बेबो मोनसे जों बेयावहाय मोनसे पार्ट दङ जे सोरबाया फैनानै बुंफैबाय जे नोंथांमोननि धोरोमा गाज्रि बेखौ बुंनानै होनायावनो जोंनि बर'फोरा मानो मानिखो एक्चुअलि हाजार हाजार बोसोर सिगांनिफ्राय बाथौखौ सिबिबोबाय थानाय बर'फोरा फैनानै सोरबा हिन्दु किसुमान माने गासै ब्राह्मणखौनो बुङाखै किसुमान सकल हिन्दु ब्राह्मणफोरा फैनानै बुंफैबाय बा शंकरिया फैबाय बा ख्रिस्टियानफोरा फैनानै बुंफैबाय जे नोंसोरनि धोरोमा आनसिभिलाइज गतिके गोदान धोरोम लानांगौ बेबादिनो गुरुदेव कालिचरण बाबायाबो बुंफैबाय बिथां गुरुदेव कालिचरण बाबानि समावथ' ब्रह्म धोरोमजों लोगोसे ब्रह्मबो लिरना माने साइमन कमिसननि अफिसाव थांनानै ब्रह्म नामखौ माने टाइटेल पर्यन्त लिरबाय स' मानो बेबायदि धोरोमखौ सोलायनो गोनां जाखो बेबो डकुमेन्टारियाव दङ जों एक्चुअलि रन्जन दैमारि बिथांनि सायाव बेस खालामाखै एक्चुअलि कुनु सासे व्यक्तिनि सायावनो बेस नङा खिन्थु जोङो बिथांनि बेलायाव जितु मुभमेन्ट पिरियड
बर'फोराथ' जिखौ मोनथिदों बिनो आरो बेखौ जों बुङाखै जेरै 81 निफ्राय लायोब्ला जेनेबा करेन सारमोन बायदिया बिथां समाव लिडारमोन बिथांमोन बायदिया जि बुंलांबाय बिनो आरो बे गावनो बुंना लानाय दङ बिथाङा रन्जन दैमारि बिथाङाबो गाव इन्टारभिउ आइ थिंक बे समावहाय बिथाङा फार्स्ट इन्टारभिउ होदोंमोन जेब्ला जों लानो थांदोंमोन आरो माने बे जोंनि बहुत लाकमोन जे इन्टारभिउ लाहैनो मोननाया स' बिथाङा गावनो बुंना लादों गावनि हिस्ट्रिखौ स' बिथाङा जिबायदि बुंदों जों बेखौनो होदों माने जोंनिथिंनिफ्राय जों जेबो एड खालामाखै खिन्थु बेहाय गोबां समाव बर'आ बर'जोंनो नांलाय खमलाय जादों बेखौ बर'फ्रा बयबो मिथिगौ अर्गानाइजेसन लाना गावजों गाव बुथारलायनाय सिथारलायनाय मोनसे समावहाथ' बे गामिजों बे गामि थांलाय फैलाय खालामनो हाया बेबायदिबो सिचुवेसन क्रिएट जादोंमोन खिन्थु नैबे बहुत मानसिया मिथिया पाब्लिकआ आरो बहुत लिडारफोरा मेबि मिथिगौ बेखौ माबायदि गभर्नमेन्टनि दारा बेयो बानायजानानै बे परिबेसखौ क्रिएट खालामना होदोंमोन बेनि किसुमान तथ्यखौ जों होदों आरो बे तथ्यआ गोबां समाव माने बिनि आं दायो बुंजोबनो साना खिन्थु डक्टर नगेन सकिया बिथाङा नन ट्राइबेल मानसि नन आसामिस मानसि बिथाङा बे समावहा मन्त्रिमोन आरो बिथाङा बे समावनि जिथु परिबेसनि जोंहा सृष्टि जादोंमोन बे माबायदि सोरनि दारै मा रोखोमनि जोंहा क्रिएट अके मायथाइ माने ना ना ओके अकॉर्डिंग टू विश्व हिंदू पंचांग गणना के अनुसार रामायण 7000 ईयर्स हो गया तो रामायण अगर 7000 हुआ है तो रामायण में म्लेच्छ राजा जो है ना वो राम जी के राइट साइड कुर्सी में बैठा करता था आसन में सिंहासन में अगर इस तरह देखा जाता है तो 7000 ईयर्स एग्जिस्टेंस है मे बी उससे भी पहले क्योंकि अगर 7000 ईयर्स में राम के पिता राजा दशरथ के राइट हैंड में अगर म्लेच्छ राजा बैठा करता था और आज का जो बोरो या कछारी लोग हैं अगर वो लोग इस टाइम में उन लोगों को किरात या म्लेच्छ बोला जाता था तो उस टाइम अगर म्लेच्छ राजा सामने बैठा हुआ था राजा दशरथ के तो बिफोर रामायण बोरो लोगों का जरूर एग्जिस्टेंस होना चाहिए फिर भी एविडेंस के तौर पर या एक इपिक जो भी है अभी तो इसको इपिक बोल दिया ना मैंने एक माइथोलॉजी बोल दिया ब्रिटिश ने आके रामायण को माइथोलॉजी बोल दिया खैर वो एक अलग चैप्टर है फिर भी जो कि माइथोलॉजी बोल के नहीं लेता है तो वो भी एक हिस्ट्री है तो वहां से लेता है तो 7000 ईयर्स से हम लोगों का एग्जिस्टेंस है इसको हम लोगों ने दाबरो में दिखाया है बर'फोरा हिन्दु नङामोन बर'फोरा बाथौमोन माने बाथौ पंचतत्व जितु हिन्दु सकल हिन्दु बे समावहा सनातन हिसाबै मिथिजानाय बे सनातन धोरोमावहा बे 5 एलिमेन्ट्सखौ मानियोमोन दै बार हा सान बे जितु बाथौफोरा मानियो बाथौ धोरोमा स' बेफोरखौनो मानियोमोन खिन्थु नरकासुरनि समनिफ्राय माने बांसिन बेयावहाय इनफ्लुएन्स जाबाय जायनि थाखाय गोबां मानसिफोर फैनायजों एसिमिलेट जानानै बेयाव माबायदि धरननि एसिमिलेट जादों बेखौ हिस्टरियानफोरा गाव बुंना लादों एक्चुअलि जों बेखौ बुंनो थाङाखै खिन्थु जोंनि जितु जोंबो मोनसे स्क्रिप्टखौ रेडि खालामो बानायनो थांनायाव जोंनि रिसार्चआवहाय बे एसिमिलेट बिनि सिगांनिफ्राय जादोंबाबो माने एसिमिलेट मोनसे सम फैबाय नरकासुरनि बे समनिफ्राय बेयाव माने हिन्दु धोरोमखौ लानानै बा लाहोजानानै माइनि लानानै बा लाहोजानानै जोंनि बाथौनि गेजेरावहाय हिन्दु धोरोमाबो बेले बेजे जाना एसिमिलेट मोनसे जाबोदों बेखौ खिथिनाय जादों आरो लोगोसे फैबाय शंकरी धोरोम लायै लायै बर'फ्रा गोबां माने गावनि आइडेन्टिटिखौ खोमाबोदों शंकरी धोरोमजों असमिया जाबाय आरो बिनि उनावनो दा जोंना गोबां फोथायारिफोर दङ ख्रिस्टियान धोरोम ब्रिटिशआ फैबाय ख्रिस्टियान धोरोम आरो बेबो मोनसे जों बेवहाय मोनसे पार्ट दङ जे सोरबाया फैनानै बुंफैबाय जे नोंथांमोननि धोरोमा
गाज्रि बेखौ बुंनानै होनायावनो जोंनि बर'फोरा मानो मानिखो एक्चुअली हाजार हाजार बोसोर सिगांनिफ्राय बाथौखौ सिबिबोबाय थानाय बर'फोरा फैनानै सोरबा हिन्दु किसुमान माने गासै ब्राह्मणखौनो बुङाखै किसुमान सकल हिन्दु ब्राह्मणफोरा फैनानै बुंफैबाय बा संकरिया फैबाय बा ख्रिस्टानफोरा फैनानै बुंफैबाय जे नोंसोरनि धोरोमा आनसिभिलाइज गतिके गोदान धोरोम लानांगौ बेबादिनो गुरुदेव कालिचरण बाबायाबो बुंफैबाय बिथां गुरुदेव कालिचरण बाबानि समावथ' ब्रह्म धोरोमजों लोगोसे ब्रह्मबो लिरना माने साइमन कमिसननि अफिसाव थांनानै ब्रह्म नामखौ माने टाइटेल पर्यन्त लिरबाय स' मानो बेबायदि धोरोमखौ सोलायनो गोनां जाखो बेबो डकुमेन्टारियाव दङ जों एक्चुअली रन्जन दैमारि बिथांनि सायाव बेस खालामाखै एक्चुअली कुनु सासे व्यक्तिनि सायावनो बेस नङा खिन्थु जोङो बिथांनि बेलायाव जिथु मुभमेन्ट पिरियड बर'फोराथ' जिखौ मोनथिदों बिनो आरो बेखौ जों बुङाखै जेरै 81 निफ्राय लायोब्ला जेनेबा करेन सारमोन बायदिया बिथां समाव लिडारमोन बिथांमोन बायदिया जि बुंलांबाय बिनो आरो बे गावनो बुंना लानाय दङ बिथाङा रन्जन दैमारि बिथाङाबो गाव इन्टारभिउ आइ थिंक बे समावहाय बिथाङा फार्स्ट इन्टारभिउ होदोंमोन जेब्ला जों लानो थांदोंमोन आरो माने बे जोंनि बहुत लाकमोन जे इन्टारभिउ लाहैनो मोननाया स' बिथाङा गावनो बुंना लादों गावनि हिस्ट्रिखौ स' बिथाङा जिबायदि बुंदों जों बेखौनो होदों माने जोंनिथिंनिफ्राय जों जेबो एड खालामाखै खिन्थु बेहाय गोबां समाव बर'आ बर'जोंनो नांलाय खमलाय जादों बेखौ बर'फ्रा बयबो मिथिगौ अर्गानाइजेसन लाना गावजों गाव बुथारलायनाय सिथारलायनाय मोनसे समावहाथ' बे गामिजों बे गामि थांलाय फैलाय खालामनो हाया बेबायदिबो सिचुवेसन क्रिएट जादोंमोन खिन्थु नैबे बहुत मानसिया मिथिया पाब्लिकआ आरो बहुत लिडारफोरा मेबि मिथिगौ बेखौ माबायदि गभर्नमेन्टनि दारा बेयो बानायजानानै बे परिबेसखौ क्रिएट खालामना होदोंमोन बेनि किसुमान तथ्यखौ जों होदों आरो बे तथ्यआ गोबां समाव माने बिनि आं दायो बुंजोबनो साना खिन्थु डक्टर नगेन सकिया बिथाङा नन ट्राइबेल मानसि नन आसामिस मानसि बिथाङा बे समावहा मन्त्रिमोन आरो बिथाङा बे समावनि जिथु परिबेसनि जोंहा सृष्टि जादोंमोन बे माबायदि सोरनि दारै मा रोखोमनि जोंहा क्रिएट दिनै 23 अक्ट'बर 2023 आरो दिनै 4 बाजि समावहाय इउटुबनि जुगेदि जोङो सारा बुहुमावहाय जोंनि बर' हारिनि राव हारिमु धोरोम आसार खान्थिफोरखौ जोङो बुहुमाव फोसावनो थाखाय जों दैथायहरनाय जाबाय बे जोंनि थाखाय ग्रेट एचिभमेन्ट जों 10 बोसोर लानानै दिनैनिफ्राय जोङो 10 बोसोरनि सिगां 2013 आव जोङो जागायजेननाय दा बर' फाइट फर आइडेन्टिटि डकुमेन्टारिखौ दिनै जोङो 10 बोसोर दिनै नि गेजेरावहाय जोङो रिलिज खालामनो हानाया बे एक्चुअली स्पेशली दा बर' टीमनि थाखाय मोनसे चेलेन्जमोन जोङो खोमसियाव थाबायनाय बायदिमोन जोङो रांखावरि गैयामोन जोंहा बयनिख्रुइबो गिदिर खोथाया जाहैबाय जोङो आसलते जोंहा नलेजआनो गैयामोन जों बिजाब फरायामोन जों मिथियामोन बर'खौ जों साज्रां मोज्रां मोनसे एज इउजुअल सिनेमेटिक रुप होनानै जों मोनसे स्क्रिन सानदोंमोन जि स्क्रिना माब्लाबाबो बर'नि अथेन्टिक डकुमेन्टारि बा डाटा जायामोन नाथायबा जोङो गोबां फरायनानै गोबां जोङो मानसिफोरखौ लोगो मोननानै बर' हारिनि गेदेमाफोरा जोंखौ बयबो अर्गानाइजेसननि गिदिर गोलाव मानसिफोरा गियानि गुनि मानसिफोरा जायखौ जोङो सिबियो बिथांमोन बायदि मानसिफोरा जोंखौ गोबां समावनो जोंखौ मदद होबाय माब्लाबा जोङो हरनि 11टा 12टा माब्लाबा जोङो हरनि 1टा 2टायावबो जोङो बर'नि बुद्धिजिबिफोरखौ जायफोरखौ जोङो इन्टेलेक्चुवेल होननानै बुङो बिथांमोनखौबो जोङो हरावनो मालाबा फन खालामनानै सोंहरो बिथांमोना रावबो जेबो गाज्रि सानालासिनो माब्लाबाबो गाज्रि बिहेभियार खालामालासिनो जोंखौ बिथांमोना हरब्लाबो जोंखौ रिप्लाय हरबाय जोंनि नांथाना थानाय साबजेक्टखौ नांथानानै थानाय जोंनि पइन्टखौ बिथांमोना पइन्ट आउट खालामनानै
बिथांमोना जोंनो बुजायना होबाय माहा मोनगोन बेखौबो बिथांमोना जोंखौ हेल्प खालामबाय बिनि थाखाय दिनै जोङो बे गोथार सानाव बिथांमोननो जोंहा बेनो जेबो गैया नाथाय जोंनि दा बर' टीमनिफ्राय जों बिथांमोनखौ साबायखरल'सो होनो हागोन नाथाय बिथांमोना अरायबो जोंनि सिबिजाथाव आरो मानिजाथाव जानानै थाबाय थासिगोन दा बर' टीमा मोनसे हिस्ट्रि डकुमेन्ट्रिखौ मावनाया बे गोरलै खोथा नङामोन जोंनि मिडिल क्लास फेमिलिनि थाखायथ' आरोबो नङामोन निशान बालगोविन जायखौ जोङो मुं लायाबा थानो हाया बिथाङा गुबुन हारिनि गुबुन धोरोमारि मानसि जोंनि सोमोन्दै जेबो मिन्थियै सासे व्यक्ति बिथाङा जोंनि बर'नि सायावहाय 10 बोसोर जिउखौ एक्सपेन्ड खालामनायाबो गोरलै खोथा नङा आं गोबां आंहा दिनै आं बुंखांनो गोसो जाया नाथाय आंजों सिगाङावहा गोबां जोंनि आसामनिनो जोंनि बर' मानसिफोरबो दङमोन नाथाय बिथांमोना गोबां खारनावहाय माने सार्भाइभ खालामनो हायाखिसै सासे बे खोथाखौ आं साना जे आंनि माबा मोनसे गाज्रि बिहेभियार्सआव बिथांमोना गोजान जादों बा रांखावरिनि आंनिफ्राय मोननाय माबा मोनसे दुखु नांथाव जाथायाव बिथांमोना गोजान जादों होनना आं सानाखै नाथाय आं मोनसे खोथाखौ अनुभब खालामो जे रांखावरिनि अभाबाव बयबो गाव गावनि मोनसे प्रफेसननि थाखाय खारनो गोनां जानायाव जोंनि बर' मानसिफोरा बा आंजों थानाय टीमनि मानसिफोरा सार्भाइभ खालामनो हायाखिसै बेबायदि समाव निशान बालगोविना गुबुन धोरोमनि गुबुन हारिनि गुबुन जायगानि जोंनि राव हारिमु बुजि मोनि मानसि सासेया बर'नि बे डकुमेन्ट्रिनि सायाव बेबायदि आसामाव थाफैनाया माने बे सोमोनांथाव खोथा जायनि थाखाय दिनै बिथांखौ आं दा बर' टीमनिलाय मा होनना बुंनो आङो बर' हारिनि जानानैनो आंनि पार्सनेलिबो आं बिथांखौ बहुत बहुत साबायखर होदों बे डकुमेन्ट्रियाखौ जोङो बानायनो थांनायाव जोंहा जागायजेननायनिफ्राय अबिनाश नार्जारी आरो जर्ज ब्रह्म बिथां आरो आलफ्रेड बसुमतारी बिथांमोन बायदि रिजार्भ गयारी आरो जयन्ती बसुमतारी एक्चुअली बर' हारिनि सिगाङाव आङो नोंथांमोनखौ आङो एज ए मिडिया पार्सन आं नोंथांमोननो दिनै खोथा बुङाखै आंहाबो दिनै नोंथांमोननि खाथियाव बे दिनैनि बे गोथार सानाव बै इन्टारभिउआर्सफोर बायदिनो जादों जाय इन्टारभिउआर्सआ खाथियावहाय सासे रिपर्टारा इन्टारभिउ लादों बे खोथाखौ बे बिथांमोना सानाखैमोन बिथांमोना गावनि जिउखौ बुंलांनायावनो बावगारलाङोमोन बिथांमोना जे बिथांनि फ्रन्टआव केमेरा दङ बिथांनि फ्रन्टआव माइक्र'फन दङ बिथांनि फ्रन्टआव बे बिखायाव एथेबनानै लेपेल माइक दङ बेखौ बिथांमोना जेरै बावगारलाङोमोन आंबो दिनै नोंथांमोननि खाथियाव आइ एम भेरि इमोसन एक्चुअलि टुडे ना माने आं बावगारलांदों जे नोंथांमोना मिडिया पार्सन नोंथांमोननि फेसखौ नुनानैनो माने गावनि आंगोनि दिनै बर' हारिनि थाखाय आं जि मावबाय माने जा आंनि आखाइजों जालांबाय बेखौ माने आङो गोरलै खोथा होननानै आं सानाखै अन्तत आं बायदि मानसिनि थाखाय आरो गोबां बर' हारिनि मानसिफोरा जायफोरा जोंखौ अनबाय जायफोरा जोंखौ आदर खालामबाय बिश्वास खालामबाय आं बायदि मानसिखौ एक्चुअलि आं बिथांमोननि बिश्वासखौ आं लाखिया नाथाय आङो जेसेबां हागौ आङो सेस्था खालामबाय गतिके दिनैनि बे समावहाय आं गावनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै आं एक्चुअलि मोनसे टारगेट दंमोन आंहा जे आं जुदि दिनैनि दिनाव आङो दा बर'खौ रिलिज होनो हाया आंनि आखाइजों माबा मोनसे जाया आं मालाबाबो जिबनाव आंनि जोनोम सानखौ खुंला आं बुंलानो एक्चुअलि आङो ससियेल मिडियानिफ्राय आं जेरावनिफ्रायबो आङो आंनि बे 23 अक्ट'बरखौ आङो डिलिट खालामनानै 000 लिरना दोनगोन आंनि बे साननायमोन दे माने एक्चुअलि बे नङा जे आंनि बे बहुत प्रिसियास जाथों बे नङा खिन्थु आंनि लाइफआ बर' हारिनि थाखाय माबा मोनसे खामानियाव फैथों बे आंनि टारगेटमोन एन्ड आं टारगेटखौ फुलफिल खालामबाय बे आंनि थाखाय माने आं गाव सेटिसफाइ मोनबाय नाथाय जाबायदि गोसोजों जों दा बर'खौ सिनेमेटिक रुप होनो होननानै सानदोंमोन बे रुपखौ जोङो होस'नो हायासै बे अराय सम दुखु थाबाय खोथाया कारना बेनो
जे जोंहा फाइनान्सियेल प्रब्लेम जिहेतु जोंबो मिडिल क्लास फेमिलि आंनि आइया जि सेलारि मोनोमोन गारि भारा थांलाय फैलाय जानाय लोंनाय जायनि थाखाय आइखौबो जों प्रडिउसार होनानै बुंनानै दोनो एक्चुअलि लिटारेलि बेनो थारमाने आं बर' हारिनि मिडिया बर' हारिनि गेजेराव आंनि बे खोथाखौ आं बेनि थाखायनो फोरमायदों खारन अनेक आं बायदि फिल्म मेकारफोर दं जायफोरा रांखावरिनि अभाबाव बा जोंनि बर'फोराथ' स्पेसियेलि रांखावरिनिनो प्रब्लेम गावखौ फासायना दोनो जाहाथे रावबो फासायनानै दोना जोंनि जेदाखौ जेब्ला चेलेन्जखौ गावखौ गावनि जिबनखौ प्रिसियास खालामनो थाखाय मोनसे चेलेन्ज लायोना बे जिबना सासे व्यक्तिनि जिबना प्रिसियास जाबानो सासे मोनसे हारिनि मुङा प्रिसियास जायो आं बेखौ फोथायो गतिके जों जेसेबां हागौ बे बुहुमाव फैनायनि मोनसे माबा मोनसे सिन गालांनो नांगौ गोसोआव लाखियो लाखिया बे आलादा खोथा आं मालाबाबो आंनि मुंखौ गोसोआव लाखिनायखौ नागिराखै आंनि मुंखौ मालाबाबो दाला अनामिका बसुमतारी प्लिज बे मुङा खुनु जारिमिनाव लिरजानोबो नाङा खुनु गिदिर मुं होननानै लाजानोबो नाङा नाथाय आंनि जिथु बानायनाय बे डकुमेन्टारि बियो जेन प्रिजार्भ जानानै थायो आंहा बेनो रिकुवेस्ट आं जारिमिन जानो नागिराखै मालाबाबो नाथाय आं बर' हारिखौ मोनसे आंनिथिंनिफ्राय मेसेज होनो नागिरो मानसिया जो व्यक्ति इतिहास को नहीं जानते हैं वो इतिहास के पन्नों से ही मिट जाते हैं आं बेखौ फोथायो आरो मोनसे लाइन दङ आं माने डकुमेन्टारियाव बुंदों नोंथांमोना नुदों जे जोंनि जारिमिनखौ जोंनि आइडेन्टिटिखौ जोङो बासायनो थाखाय सानफ्रोमबो जों संग्राम खालामनांगौ आं रावखौबो सुथुर होननानै बुङा बर'नि सुथुरा उमुक हारि बर'नि सुथुरा उमुक बर'नि सुथुरा तुमुक आं बुङा बे बुहुमाव मानसिया मोनसे सार्भाइभेल जिथु स्ट्रागल बेनो स्ट्रागलनि अपोजिट जायानो जायो बेनो सुथुर आंनि थाखाय रांखावरि जिथु बे खस्थ' मोननाय बेनो आंनि सुथुरमोन जों बेनि गेजेरावबो माबायदि जों गावखौ बहुत गोजौ थाखोआव दोननो हागोन जाथि हिसाबै बा व्यक्ति हिसाबै बेखौनो जों साननानै दावगालांनांगौ आरो बेनो एक्चुअलि जोंनि हिउमेन सिभिलाइजेसननि मोनसे पार्ट आं बेखौ सानो बेबायदिनो मानसिया दावगालाङो आरो उनफिनलाङो नाथाय जोङो हारि हिसाबै सानफ्रोमबो जौगानानै थानांगौ आरो मोनसे गेरेमसा माहारि हिसाबै जोङो हारिया गसंनानै बुहुमावहाय जोङो जवाब होनो हायो आं दिनै मोनसे बे खोथाखौ आं बुंनानै फोजोबनो नागिरो दा बर' फाइट फर आइडेन्टिटिनि बे फार्स्ट पार्टआ मोनसे चेलेन्ज जों बुङाखै जे जोंखौ मानो उग्रपन्थी होनखो जोंखौ मानो टेररिस्ट होनखो होनना आं नांलायनो थाङाखै माइनिट आं सिम्पली खोथा लांबाय हमारा कल्चर है संस्कृति है परंपरा है खान पान रहन सहन ऐसे खाते हैं ऐसे पीते हैं ऐसे जीते हैं डिप्लोमेटिकली आंसार जालांबाय बुजिग्राया बुजिबाय बुजिया बुजियासै आरो डकुमेन्टारिखौ एक्चुअलि एन्टारटेनमेन्टनि थाखाय रावबो लाखाया आरो जायफोरा जोंखौ बेबायदि बुङो जोंनि जिखुनु हारिखौ माबा मोनसे गाज्रियै बुङो बे इन्टेलेक्चुवेलबो नङा खिन्थु जाया जों मिडिया पार्सनखौबो इन्टेलेक्चुवेल हिसाबैनो लायो जिहेतु बेनिखाय जाया मिथिगोन बियो बिथांमोना मिथिगोन आरो मिथिनानै डेफिनेटलि लाजिनांगौ गोबां मिडियानि नामखौ होनाय जादों बेयाव लाइक एनडीटीवी आज तक बेफोरबायदि टप नेशनेल मिडियाया जोंखौ टेररिस्ट उग्रपन्थी आतंकबादी होननायावबो जोंनि बर'फोरा बै समावहा रावबो प्रटेस्ट खालामासै खिन्थु जों जुदि बेबायदि होननानै जुदि गारनानै थाबाय थायोब्ला जोंखौ आरो सानफ्रोमबो बुंलांगोन बेनि थाखायनो जोङो लासैनो बिथांमोननो जों आन्सारखौ होलांबाय जाथि हिसाबै कन्डेम खालामनायनि मोनसे हाबाफारिखौ जोङो गोबां समनि सिगां लानो गोनांमोनब्लाबो जोङो दिनैसो लानाय जादों एक्चुअलि जेबो नङा बुंग्राया सानफ्रोमबो गाज्रि बुंबाय थायो नाथाय जों मावलांग्राया सानफ्रोमबो जोंनि रोंगौथिजों मावलांबाय